जा बरियाखा बोथोराबो नै दोमैलुलुनो अखाबो गैया सान्दुंबो गैया आयौ Tuh, gini dari pasar dari pasar. Oi, berikan. Hello everyone, welcome back to my channel. Yang cawan ko hai fin kep sebang ni channel abang yang nak cawa. So jangan dengan hai dublio hai dong saya. Dublio hai sahin nama dong. Sama mai kai dengan namia ko kai dengan. Mia ni kai na isa dong benar na. Doblai tham. Saya bi ke kai dengan ada yang hai sahin ni thang na ko dong semua. Thang dah sini ni. What are you doing? Hey, what are you doing? Huh? Này ra ni dubli मोनफैबाय आरोना बियो पुरा बेखिनिया नै बेखिनि एवि एवि खिनिया थासिगोन आरोना जाहा गायनो मोनला गायलानो आरो बैलाय गायग्राफोरा दसे गायनानै थांनोसै दायो सालाबो बावनांगौ ना 12टानि Jinghay नै बिकिनिनिफ्राय बैसिम थासिगोन गायनो ओमफ्राय नै बिनिफ्राय सिम गायबाय आरोना ओमफ्राय गायग्राफोरखौ देखायहैनो आं नोंथांमोननो माइ गायग्राफोरखौ सिख्ला जाहानि माइ गायग्राफोरा बिराद मोजां आरोना सोरबाफोर गोसोथोफ्लांनोबो हागौ जाहानि माइ गायग्राफोरखौ सोरनोबा नांगौबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो नै सोरहाबा बोराया रायनोलै नै जाना मोनना हरना लानासो नै जाहानि माइ गायग्राफोरानो जि मोजां साफा थार सोरनोबा नांगौबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय जोंबो गायना थांसै दसे आगै नों लाना होदो दसे जोंखौ लानो जों गायनो Oh, pangkasu. Oh, ayo. Ini pangkasu uncing oh. Gila, oh. Tuh. Gila tuh. Karena. Tuh. Gila. Ma? Ya. Ma. Oh. Ma hả? Mua cửa. Vô. Vô. Dạ. Ừ.
आरो रोदायाबो बे आन्दायबोला गिसिखा आरो ओरै लिंलायलायो आरो गावगायनिखौ बागि खुङा दां जालायगोन माथो आंखौ लिडा माइ बे गायग्रानि हाया माबायदि टिप्स होयो होना गायनांदों बिस्रानि हाखौ जोङो मोजां नङा बिसानि हाया आसि मा गैयाबानो गायनो हाया माबा रोंला जोङो सुहि होनो माबादों पेनदों रोंला माबादोंसो रोङो आसि बिमादोंसो रोङोसै दानिया हायदों नामा सारा आगै साथारान ए माखौ मोनखो आसि मैला माबायदि जायो रोङो? आसुगुर बायगोन आरो बेहा हनै हायलायदोंसैनो आरो एक्टरा हारसिं हायगोन सारा खाम बेदर संना गायगासिनो आं माइ गायबाय थादों दा 11टासोआवनो मोनहैगोन दा दैथिं जासिगोन नोङो आ बारलि जि बिस्कुटआ बेनो गेमसु बिस्कुट गेमस्रि बिस्कुट नै सिने लिमसि नाम होदिया मिथियालैसो दिनै टेस्टिसनि सार हैबाय थादों हायथाया हायथा आइथिङाव टिउमार जानायनो
नोंसोर गोसा दुंना होबाय